क'क्राझार सोहोर आरो बिनि साखाथियाव थानाय सोलोंथाइ लानाय माइनरिटि फरायसालिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गाहामथार खौरां। क'क्राझार सोहोरनि साहा फारसे थिनालि गौरां मिसनाव थानाय माइनरिटि गार्लस हस्टेलाव गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमायाव सोलोंथाइ लानो थाफैनाय माइनरिटि फरायसालिफोरनि थाखाय खम बेसेनावनो थानानै सोलोंथाइ लानो हानायनि खाबु लानानै होफैदों। जायखिजाया हारिनि माइनरिटि फरायसालिफोरा दानफायाव 3,000ल' रां मेस फिस होनानैबो बे हस्टेलाव थानो हागोन। थिनालि गौरां मिसनाव थानाय माइनरिटि गार्लस हस्टेला सा 100 फरायसाफोर थानो हानाय समायना बिल्डिंजों लोगोसे साखोन सिखोन आरो गाहाम खाबु थानाय गंसे हस्टेल। बांसिनै मिथिनो थाखाय 8638745056, 8876302286, 9101901342 आरो 9957015402 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनानै नाजावग्रोनो लानाय जाबाय। जोंनि नैबे माइनरिटि गार्लस हस्टेलनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों दिनै बेखौनो मिथिहरनो नागिरदों। बेयाव जायफ्रा फरायफैगोन माइनरिटि स्टुडेन्टफोर बिसोरो कलेजाव फरायनायबो जानो हागौ, इउनिभार्सिटियाव फरायनाय, CIT आव फरायनाय आरो बेबायदिनो बिनेश्वर ब्रह्मआव जायफ्रा फरायनानै बाहेरायाव थानानै PG आव फरायदों बिथांमोननि थाखाय जोङो सुबिदा होनाय जागोन। जायफ्रा माइनरिटि स्टुडेन्ट बेयाव फरायनानै जायफ्रा फरायनो गोसो जानाय जेरावखि थाया मानो जेरावखि फराया मानो नाथाय जोंनि नैबे माइनरिटि गार्लस हस्टेलाव थानानै खम रेटआवनो जोङो बेवहाय फिस लानाय जानाय नङा, खालि बेयाव मेस फिसखौल' जोङो लानाय जागोन। बेनिखायनो जायफ्रा हायार इडुकेसन थाखाय जोंनि क'क्राझार ओनसोलाव क'क्राझार टाउनाव फरायफैनो गोसो जानायफ्रा बेयाव थानानै फरायफैनो हागोन। बेनिखायनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम जायफ्रा फरायनो गोसो जानाय बेखौ जों मिथिहरनाय जाबाय। बेसेबां क्लासनिफ्राय बेसेबां क्लासनि गेजेराव फरायनाय स्टुडेन्टफ्रा थानो हागोन सार? जोङो बेवहाय हायार सेकेन्डारिनिफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन। हायार सेकेन्डारिनिफ्राय डिग्रियाव फरायनाय, इउनिभार्सिटियाव फरायनाय, बेबायदिनो इन्जिनियारिं ओमफ्राय CIT जोंहाथ' खाथियावनो CIT दं। बिथांमोना जायफ्रा पेयिं गेस्टआवहाय थायो बिथांमोना बुरजा फिस होनानै थानो गोनां जायो। बेनिखायनो जोंनि नैबे माइनरिटि गार्लस हस्टेलाव जायफ्रा थागोन बेयाव खम रेटआव माने फिसखौ जोङो हस्टेल फिसखौ जोङो लानाय खालि जोङो जानायनि फिसखौल' जोङो लानाय जागोन। जायफ्रा बेयाव थानानै इउनिभार्सिटियावनो फरायनाय बा कलेजावनो फरायनाय बिथांमोननिफ्राय जों बे सिस्टेमै जोङो मेनेजमेन्ट खालामनानै लानाय जागोन। एडमिसननि सिस्टेमा माबायदि जागोन? एडमिसना जोंहा दिनैनिफ्राय मैया दाखालिनिफ्रायनो होजों जोङो फर्मखौहाय। बेनिखायनो जायफ्रा गोसो जानाय बय एटलिस्ट जोङो 3,000नि गेजेरनिफ्राय जों स्टार्ट खालामनाय जागोन सासे स्टुडेन्टनिफ्राय। बेसेबां केपासिटि? बेवहाय केपासिटिया जोङो गोजौआवहाय जोङो गिदिर क्लासनि गिदिर स्टुडेन्टफोरखौ दोननो सानदों आरो गाहायाव जोङो एसे लवार लेभेलनि स्टुडेन्टफोरखौ दोननो सानदों। केपासिटिया टटेल 100। गोदानै अपेनिं खालामनाय ना? एक्सुवेलि बियो 2019आवहायनो बेखौ जोङो जोंनि क'क्राझार ADC बेखौ इन'ग्रेसन खालामनानै होफैदों। नाथाय माखासे फाइनान्सियेल प्रब्लेम, माखासे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय बेखौ थांनाय बोसोरफ्राव जोङो खुलिनो हायाखै। नाथाय देग्लायनि बोसोरनिफ्राय जोङो बेखौहाय जोङो स्टार्ट खालामबाय आरो जोङो दोनबायबो। लकेसनखौ खोन्थानो हागोन? लकेसना जाबाय गौरां, थिनालि, बालागाव, हल्थुगाव, गौरां मिसन आन्डार NELC लुथेरान चार्चनि गेजेरावहाय बेखौहाय गायसनना लानाय जादों। जायफोरा नैबेयाव एडमिसन खालामनो हागोन? जोङो एटलिस्ट जोङो एडभार्टाइजबो होबाय आरो कन्टेक्ट नाम्बारबो होबाय। प्रिन्सिपालजों, चेयारमेनजों, भाइस प्रिन्सिपालजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना सुलुं लाफैनो हागोन। ধন্যবাদ জনাইছোঁ। আমি আমাৰ আজি এই গাঁৱৰ মিছনত অৱস্থিত মাইনৰিটি গাৰ্লছ হোষ্টেল এইটোৰ বিষয়ে আমি আজি চেনেলৰ যোগেদি পাব্লিচিটি কৰিব বিচাৰিছোঁ। আমাৰ ইয়াত থকাৰ বিশেষ সুবিধা আছে। বিশেষকৈ যিসকল ষ্টুডেণ্ট হায়াৰ ছেকেণ্ডাৰীও হ'ব পাৰে, কলেজত পঢ়া মানে ডিগ্ৰী কলেজত পঢ়া আৰু ইউনিভাৰ্চিটি, CIT ইত্যাদিত
কিছুমান ছোৱালীবিলাকে বাহিৰত থাকি আছে, তেওঁলোকে বহুত টকা পইচা খৰচ কৰি থাকিবলগীয়া হৈছে। সেইকাৰণে আমি কম খৰচত মানে মান্থলি 3,000 টকাতে আমি ইয়াত টকাৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। যিসকলে থাকিবৰ কাৰণে ইচ্ছুক, এই ইচ্ছুকসকল ইয়াত কেৱল বড়োসকল নহয়, বড়োৰ বাহিৰেও সান্থালী, আদিবাসী, ৰাভা, কিন্তু মাইনৰিটি হ'ব লাগিব। এই মাইনৰিটি ষ্টুডেণ্টসকলে ইয়াত থাকিব পাৰিব। আৰু যিসকলে থাকিবৰ কাৰণে ইচ্ছা কৰে, তেওঁলোকে আমাৰ স্কুলৰ প্ৰিন্সিপাল আছে, চেয়াৰমেন আছে, ভাইচ প্ৰিন্সিপাল আছে, আৰু তেওঁলোকৰ যি যোগাযোগ নম্বৰ, এই কণ্টেক্ট নম্বৰ দি যোগাযোগ কৰি পেলাই আপোনালোকে আমাৰ এডমিশ্যন ফৰ্মটো ইয়াৰ পৰা লৈ যাব পাৰে। হোষ্টেলৰ এডমিশ্যনটো খুব কম খৰচতে, মানে মান্থলি 3,000 টকাতে আমি ৰাখিবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰোঁ, যাতে ইয়াত থাকি পেলাই ছাত্ৰীসকলে মানে সুশিক্ষা পাব পাৰে। এডমিশ্যনটো লৈ আছে। এডমিশ্যনটো আৰম্ভ কৰিছোঁ, ফৰ্ম লৈ গৈছে কিছুমানে, আৰু যিসকলে ইচ্ছা কৰে, এতিয়া বহু চিট আছে, মুঠতে 100টা চিট আছে, মানে গ্ৰাউণ্ড ফ্ল'ৰ আৰু ফাৰ্ষ্ট ফ্ল'ৰ আছে। ফাৰ্ষ্ট ফ্ল'ৰত তেওঁলোকক ৰখা হ'ব। গ্ৰাউণ্ড ফ্ল'ৰত হাইস্কুলৰ পৰা ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে, আমাৰ লোকেলৰ পৰা এই হাই ছেকেণ্ডাৰী পঢ়িছে, মানে এই বছৰৰ পৰা আমি হাই ছেকেণ্ডাৰীটো আৰম্ভ কৰিছোঁ। আমাৰ লোকেল ষ্টুডেণ্টবিলাক ইয়াত ৰখা হ'ব, কিন্তু বাহিৰৰ পৰা যিসকল ইয়াত মাইনৰিটি হিচাপে পঢ়িবৰ কাৰণে আহিব, তেওঁলোকক ওপৰতলাত মানে ফাৰ্ষ্ট ফ্ল'ৰত ৰখা হ'ব। যথেষ্ট সুবিধা আছে, 50টা চিট আছে, আৰু ইয়াত যদি বেছি হয় তলতো থাকিব পাৰিব। থকাৰ কাৰণে সুবিধা আছে, খোৱাৰ কাৰণেও সুবিধা আছে, বাথৰুম আছে, সকলো সুবিধা আছে, একো চিন্তা কৰিব নালাগে।